सोमदोन मा जादों मानो गाबलाबायखो न'आव माबाफोर जादों नामा निजोरा आदाया आंखौ न'निफ्राय होखारहरबाय बे साननैसोआव आदाया हर हर होफैना फैयो आरो बाजैखौबो बुग्लुंबोसो सैमा बायदि खालामो दा मा जाखो मिथिया आंथ' न'निफ्राय ओंखारबोबाय नाथाय बिमाजों समान बाजैया न' गारना बहा थांनो सोमदोन मानोथो बिदि जाखो मिथिला निजोरा आं बाजैखौ जोबोर गोसोखांदों आं थानायमोनब्ला बाजैखौ आदाजों बुजानायनिफ्राय एसेब्लाबो बासायनो हागौमोन नाथाय आं दा गैला सिबाय बाजैया सोमदोन बेफोरखौ उनाव राहा नागिरसिगोन दायो नों जों न'आव थ'दो निजोरा नोंसिनि न'आव जेबो नङा सोमदोन न'आव हारसिंसो जायो आफायाबो नोंखौ सिनायखायो नों जेबो गिनाङा थ'दो सोमदोन थ' न' सोमदोन नों सालायदो लाबो हरना गुना जाया लोङा बहा थांनो ओंखारलायखो मानो ओंखाम जाजोबदों नामा आंहा न'नि ओंखाम न'आवनो नोंनि थाखाय जमा जानानै थाथों माइ माइरंआव जोबोब्ला नों माखौ जानो ना थाखा फैसा खामायनो रोङो ना मानो रोङो बेफोर गासिबो आंनि सायाव जोबसै गुबुन हिनजावफोरनि खामायनाय आरो स्मार्टखौ नुयोब्ला नोंनि आखाइनि दैखौनो लोंनो लाजियो आङो ना महरावनो दङ ना स्मार्टआवनो दङ बिफा नोंहा मा जामारदों मानो बेफोरबायदि बुंग्रा जालांखो मा बुजियाखै आंहा बेफोरनि फिननाय नोंनो होनांगौ गोनांथि दं होननानै आं साना हेलौ औ आइ मा खौरां आफा आंनो रां नांगौ हा मानोथो रां नांगौ जालायखो आंनो 3 लाख रां नांगौ गाबोननो एथबां बुरजा रां मानो आइ आंनो नांगौ नालाय नांगौ आफा आं दैयाव बाहाया नों मिथिगोन उनाव दे आइ हरगोन मोजाङैल' सोलि ओइ बिमा आं जौ लोंना फैबायलै आंखौ लांफैदो लांफैदोलै बिमा
लोंनानै फैनानै बिमा नागिरफैदों। ओइ सालि सैमा मांग्रि, नों आंखौ लांफैयाखैना? आं एसेबां गाबज्रिदों बाहेरायाव, नों खोनायाखै? साले महारानि, नों महारानि बायदि बे नों पाहरनायाव बे सफायाव जिरायनानै मा सानबाय थादों नों महारानि? सालि नोंनि बे देलाय मालाय थानायखौ आं नायनांगौ नामा? हा? साला ओइ सैमा मांग्रि, मा लोंनानै फैनो हायोब्ला बे न'सिम हाबफैनायखौ मानो हाया? आरो हायाथाय हाया? बै नोंनि सनाफोरखौ दिनै मानो दोनफैहोदिया? दिनैसो बे रंजालि सैमा बाग्रिखौ मानो नांगौ? नों इसिबां गोग्रा जाथारबाय ना? नायगोन नोंखौ दाचाले। मानो जानो सानोब्ला मा हौवा आरो मा हिनजाव? न'खरनि सुखु गोजोन आरो फिसानि इयुन जिउखौ नायनानै आं साख्रि मावा सानदोंमोन। मानो होनोब्ला हिनजाव मानसिया बाहेरायाव ओंखारोब्ला न'खरा खोमसि आरो दरसि जायो। दिनै नोंनि मुगैनायनि जाहोनावनो जानजि खाफ्रानो गोनां जाबाय। फिसा सासेल'खौनो हस्टेलाव दोननानैब्लाबो साख्रि मावबाय आं। दिनै नोंनि साख्रि मावनायनि रां आरो आंनि साख्रि मावनायनि रां बेसेबां जाथ्र'बावनो? नाथाय न'खरनि हालोद आरो न'खरनि सुख सान्तिखौ दिनै रांजों बायजोबनो हागोन? फिसानि समान फंबायखौ होखारनानै लाबाय। दानिया सोर नायो नायथोंसै न'खरखौ। आं मिथिया। दोन नोंनि डायलगा हिनजाव बारायानोसो। थां ओंखाम खुरै थां। दिनै ओंखाम मोनजाबोआखै। नोंबो रां खामायो, दा आंबो रां खामायबाय। बे न'खराव जों सानैबो समान जाबाय। हारसिं खुरना जाहैथां, आं मिथिया। हारसिं खुरना जानो? मा नों खुरना होमारला आंनो? आं खुरा। आरो खुरना जानो हायाब्ला हिनजाव गोदायफोर लाना फै। नों हाया नंदों आंखौ? नाय नों अरखि जाथारबाय दा नों। दे खुरना जागोन आं। मिथिबाय नोंसोरो बिनि जिउ संसारा जोबोद दुखु गोनां। मानो होनोब्ला नुयो मोनसे आरो जायो मोनसे। दिनै बुजिबाय जों, नुयो मोनसे जायो मोनसे। दुखु नांबाय आं। नोंखौल' सोमदोनबाय। दा जों बेफोरखौ दुखु लानानै जेबो मुलाम्फा गैला। जोबोद मोजां खोथा। आं दिनै जोबोद गोजोनबाय। नोंसोरो मैखोमखौ नोंसिनि मायाजालाव खोलैनो हामारबाय। नाथाय आंना खामानिया दासिमबो जोबाखै। बेनिखायनो नोंसोर सानै सैलाबनाया रंजालिनि फिसाय मैखोमखौ नोंसिनि जालाव मोजाङै फासायनानै बेखौ रंजालिनिफ्राय जानगार खालामनांगौ। सैलाबनाय। बेनि उनाव रंजालिया आंनि गोरबोआव बोजबनानै गोजोनग्लायसै आं। सोलास्लिम जोबजां। नंगौ बस, मैखोमा जोंनि सानाय जेयाव नांमारबाय। नों जेबो सिन्था दाखालाम। नंखायनोथ' नोंसोर सानै सैलाबनायखौ ओरैनो फिसिनानै दोनदां। गोजोनबाय आं नोंसोर सानैनि सायाव। बेथ' गोगोमसो। मा खालामदों बेयावलाय? बिदि थाबाय थानानै जागोन नामा? एसे आलो गोजोनै आंखौ नास्रोदोलाय सनाफोर। फैदो फै नाफुदो सनाफोर। दिनैसो लोहो लोहो गोजोनबाय आं। सि एसेबां नेहाथ बेनि गोसोआ। अब्ला आंनि न'खरखौ सिफायनायाबो बिसिनि प्लानसो? सनाफोर एसे गोसो होनानै नास्रो। नाथाय बस, जोंथ' नोंनि बिथोन बायदि खामानिखौ मावबाय। नाथाय जोंनो दा गुरलाबा एसे बांसिनै नांसिगोन। नोंसोर सिन्था खालामनो नाङा सैलाबनायफोर।
बुरलाबखौ नांगौखिनिखौ आं लाबोजोबनानै दंखायो नोंसोर खालि गोसो होनानैल' माव आंनि थोननायफोरखौ एसे गोजोन होबावदो सनाफोर एसे आलो गोजोनै नोंसोरनो गुरलाबखौ दानो नांमारगौ दा फैदो फै गोगोम एथबां मुगैथाव नोंनि आखला मा मोनगोन सानगोन नोङो आंनि नखरखौ सिफायनानै नों नोंनि साननायखौ जाफुंगोन सानदों नामा नाय गोगोम नोंनि बेफोरबायदि नेहा दाखुआनो बर' समाजाव गुबुंले समाज सोमजिहोयो न आंनि सैलाबनाय सना नोंनि साननाय बायदि नङा गुबुंले संसार दानो सानाखै आङो आंनि गोसो गोरबोनि लुबैनाय हास्थायनायखौसो जाफुंहोनो सानदों आङो आंनि गोसोनि साननाया जेला जाफुङो अब्ला जिउआव गोजोननायखौ मोनो अब्लानो जोबनो गैयै गोजोननायखौ मोनो सैलाबनाय नों सोबानाय मुङैनो आंखौ बिरबाय आयु एथ' गोबाव जाबायमोन नोंजों दांजानो लुगैनाया सोबानाय मुङैनो नों आंखौ दांबाय बेनिखायनो आं आखाइखौ सोलाजोबदों गोजोनबाय बे फाग्ला सोंदोना हाबा जाला नामाब्रा बिसिनि न'खराव थाबाय जेब्ला हाबाथ' जादोलाय दा दोद बेदर जानो लुगैना हामथारलाब्रा फाग्ला गाबोननो बे गामि खाथिनि माहाजोननि फिसालानि हाबा दंना नंगौ नामा औ बेयावनो जाहैनो हायोना दै फाग्ला बेलाय बायनानैसो जाहैनाय दा बायनानै जाहैनायावलाय बेसे बुरजा बेदर मोनजानो जोंलाय बेबोथ' जिबायदि खेरफिनि माहाजोनब्रा दा बायदियाव बे जोंनि जौसेल' रांजों निमन्त्र जाजायो आं थाङालै बेबो मोनसेलै आंहा बेनि फारसे साननोनो रोङाखै फाग्ला जोंहा लोगोजों लोगो खामानि मावबाय दांबाय बुद्दां जाबाय ना मा होनो होद फाग्ला सोंनायसोरबो मा मा सानलाबायो हगार फाफि आं नोंनि गाज्रि आखुखौ सिगाङावनो हमदांनो हाखादों हे बेथ' बाजै रंजालिसो आरो बेथ' गोहोमसो बाजै मा खालामनो नागिरदों बिसोरलाय र' आदाम फन हरदां हमदांनो हादों मोजाङानो जाखादों नों जेखियानो साना मानो बे जोनोमाव आं नोंखौ आंनि खालामनानैसो नागारगोन आं लाजिया नोङो सासे फिसा गोनां हिनजावनि फारसे गाज्रि नोजोर होनो बेवहायलाय मा लाजिनांगौ बाथ्रा दं नोंखौ आं जे दिननिफ्राय नुबोदों बे दिननिफ्रायनो नोंखौ गोरबो जिउजों हास्थायबोदों आं बेनिखायनो आं नोंखौ आंनि साननानै लायो दाथ' नोंनि फिसायाबो नोंनि जानगार जाखाबाय नङा होमबा गतिके नों आंनि जादो नङा होनबा गोगोम आं नोंनि बाथ्राखौ गासिबो खोनाजोब्बाय नोंनि आखला बिदिसो बिदिब्ला आंनि न'खौ अरसुना होनाया नोंसो सि गोगोम आं लाजियो नोंखौ आंनि सासे आंगो लोगो होनना साननानै लानो माइथाम आं जानो हागौ सासे हिनजाव मानसि नाथाय हिनजाव माहारिनावबो गोहोआ दं माइथाम आइदै होदोलै बेखौ थौआलै बे आंखौ बेलथाय होलायदों मानियालै आंबो नोंखौ फैदो थांनाय नंला नायनानै बुदोलै जोदो अफायबो नांफ्लांनाय आइदै मारै जादोंब्रा हाबाखौ मोननाय नङा आं फाग्लाफोर आइदै जाबायलै फंबाय जाबायलै गावजों गाव बिदि बुथारलायबाय थानोसै नामाब्रा
बुथारनानै हगारनांगौसोलै आइदै आइदै आइदैलै सिलमायाल' बेयावसो थाजाबावो बोरैलै हगारनो बहा खारबावनो सानदों नोंसोरलाय बिफांखौ गायबाय जेब्लाथ' फिथाइखौबो जालांनांगोन ना नोंसोर बेफोरबायदि रां जानानै गुबुननि न'खरखौ सिफायना होनायनि थाखायनो दिनै गोबां आइजोफोरानो गोदाव सोराव जानांदों लाजि फोनांजादों गोबां बिमा बिफाफ्रा गावस्रालायनानै बिसोरनि उन्दै उन्दै इसोरनि समान फिसाफ्रा गोदाव सोराव जानांदों आलाय सिलाय जानांदों बेफोरो सोरनि थाखाय जादों बेफोर गासिबो नोंसोरबायदि गाज्रि आखुनि सुबुंफोरनि थाखायनो जादों दिनै नोंसोरो खुसि मोनदों गुबुननि न'खरखौ सिफायनानै होनानै दिनै बेफोर जाथाया सोरनि गेजेराव जादों दिनै आंनि न'खराव गाबोन सोरनिबा न'खराव नाथाय समफोर नोंसिनि न'खरावनो जागोन अब्ला बेफोर जाथाया सोरनि गेजेराव जादों नों आं बर'नि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि आखलखौ जुदि नोंसोर गाराब्ला सानसे बर' हारिया गिदिर अलखदाव गोग्लैगोन हामबायसै रंजालि आंबो गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो नों बेफोरखौ मा बुंदों बिफा आं सिगाङावनो मिथिखादों बेफोर गासिबो नोंनि गोसो जाना मावनाय गोरोन्थि नङा होननानै हामथारबायलै आदा आरो बाजै आं दिनै नोंसोरखौ बिदि गोरोबनाय नुनानै आं जोबोर गोजोननाय मोनबाय आरो नों बाजै जेब्लाबो सैथोआव थाग्रा लोखि आखुनि गोसोनि मानसि बाजै सोमदोन आगै न'आव थफिनदो सोमदोन आंबो गुबुननि खोथा लानानै मालायनि अर सुनायाव जोंब्लावनानै न'खरनि गोजोन अनलायनायखौ सेवहांगार खालामफ्लांदोंमोन नाथाय दिनै बे न'खरखौ आङो गोगोम आरो समायना खालामफिनसिगोन जै बाजै अरखिनि मा बुंनांगौ मा बुंफ्लांखोलै आं रागासो जोंलायलांबाय दां